लोगोफोरनो आंना अमा बेदरा बेल' दाख्लै जाखोन्दा रानफुनला अमा बेदरा बेनो आरो मादैना बेखौ जालाबायसै हालदै होबाय मस्ला होबाय बानलु गोरान होबाय आंना जाब्बा जुब्बासोलै सनाफोर ओंख्रि संनाया मादैना आरो अमा रानफुनलाखौ बारा एवनो नाङा रस होयो रसखौबा रस थावा जायो नै पटलजों आलुजों जब्ब' जालाबाय आंहा बेनो मादैना जाब्बा जुब्बासोलै ओंख्रि संनाय हेल' सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय मादैया आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव सनाफोर आरो मादैया नै ओंखाम जानायनिफ्रायसो नोंसोरखौ बरायहरलायबाय ओमफ्राय बानलु गोरानजों दुन्दियाजों बाथोन सिफ्लेदोंहाय मादैया ओरैनो बरस'नानै जाबा बानलुआ नांगौ आंनाव बेखायनो आङो सिफ्लेनानैसो जानोसै आरो गोथाव सिफ्लेनानै जानोसै मादैया अमा बेदर दाख्लै जाखोन्दा रानफुनला दंमोनहाय सनाफोर बेखौ पटल आलु एसेल' लायनोबो टाइम मोनासै ओमफ्राय दालि जहल थाइबें मोननै लाबाय नै नेस्लाबनो हायोमोन पटलाखौ दालियाव दुन्दिया होलायदों सनाफोर जा गोथाव जाखादों थ' सनाफोर मादैनि जानायनि भिडिअखौ दिनैबो मोजां मोनोबा नायलांदोलाय नाथाय मा भिडिअ देखायनो हायो नायलांसै मादैया बानलु गोरानजों खब'से जाग्रोनोसै बानलु बाथोनजों दुन्दिया बरिया potol kok जानो लुबैनाय खालाम आदाया बेदरानो गैयाहाय नै सनाफोर एसेल' मादैया बेखौनो बुरखायलायबाय जाम्बि खुगाखा मादैनाबाथाय गाला गिला बे जानायजोंनो हानहरो मालायनिबा ओरै खालामो आंना बे जानायजोंनो दांफ्राङो आखिथिं मालाबाबो दांनायनि अयबास गैया दालियाबो जि गोथाव जादों सनाफोर मादैया नोंसोरनि बुंनाय बायदिखौनो जानोनो टाइमखौ मोना आंहा बिबोनाङाबो होनदों बोरमा आथिं रुनाय जानो होनदों सासे बियादैया होनदों बोरमा बेदर जानो आरो सोरबा होनदों खुमब्राजों दाउजों खामानियानो सामफ्रामबो हाखु दाखु नालाय टाइमानो मोना र' मेल्ला दिन मेल्ला टाइम दं सनाफोर जागोन बे खामानि बिहिराल' थांग्रोथां मेसेङाव ना गिदिर हांनानै जागोन मादैया अमा हांगोन दाउ हांगोन गोथाव जागोन मादैया मेसेङावहाय
दुन्दिया बाथोनाबो गोथावथारलै गारजाया थावखौ थाबलायनोसैमोन मादैया ओइ मा आंनो ओंखाम थरसे लाबोलाय ओंखाम बुरजा जानां सामफ्रामबो ओंखाम उखैना खर' गिदिंलायो आंहा लथर फथर जि माबा गसंनानै जि खनबाय थानोसै ना हजम जायो हारसिं गाबोननिफ्रायसो लोगो लेंहरदेरनोसै आं बिहामजोखौ दखानाव थानो थरासा एसेल' एफा बुरजा नङा एफा बुरजा नङा बाव दोनहरनोसै आं बिदि जानो हाया एसे बिनाया मोजां मा मोजांखौ कुकारा गुसु जायो बे ओंखाम थोरसिया लांफैदो मा नों जाहैदो ओंख्रिया गोथावथार माबा जादों गुसुबा थावा गुदुं गुदुं जानांगौ जोङो बोराय बुरै मानसिफोरखौ बिदि नायनो नागिरदों ओंखाम जाखांनानै बाव थांनोसै थांनानै फैनानैसो दखान खुलिफैनोसै थाब थाबनो मोना मोना लोगोफोरजों नै BMW जों लागायलांलायबाय ओमफ्राय नै जोङो मोनसे हलसेलावसो थांदों हो ओमफ्राय बे हलसेलाव ओरैबादि माल दंना आय' बेसेबांबा गिदिर दखान माने जेरैखि नाया मानो माने बे भिडिअ'आव खालामनायखायसो बिदि नुदों ओमफ्राय जायगायाव गसंनानै नायबा माने नायख'नोनो हाखाया आरो ओरैबादि गुवार जायगाखा ओमफ्राय गासिबो भर्टिक मालजोब जेरैखि नाया मानो फाग्लासो जाखागोन ओमफ्राय आं बिदिनो जोमग्रा जोमग्रि नायनो थांदों आरो मादैया आदैखौ लानानै ओमफ्राय गस्ला दख'नाफोराथ' जोंहा खाथियावनो मोनखायो जायगायाव मोनो दख'नाफोरखौ लाबोआसै आरो आं ओरैनो जोमग्रा एसे ब्लाउस एसे लालाबायनानै फैबाय आरो बिदिनो एखेसो जेरावबो जोमग्राफोराबो दख'नाफोराबो जेरावखि थाङा बेनो जेरावखि फैया बेनो एखे गार' बेखायनो लाबोलायासै आङो जों बर'फोराबो ओमफ्राय क'क्राझारफोराव बेबायदि गिदिर दखानफोर बानायबा बिदि सानो आङो ओमफ्राय जों बर'फोरा मेल्ला थाखा फैसा दं ओमफ्राय बेफोरबायदिनि मानो बिजनेस खालामाथाय बिदि सानो आं खालि बिल्डिं लुयो गारि गरा लायो जोंनि बर'फोरना मालाय बिसिनावथ' गारि गरा बिल्डिंबो गैबावासो अनलि बेल' बिजनेस मालाय जेबो गारि गरा बिल्डिंबो गैबावा मालायफोरनि बिजनेस गुबुन हारिफोरनि बिजनेसफोरखौ नायबा दुखु मोनखांलायो आरो जों बर'फोरा मानो बिदि खालामा होननानै ओमफ्राय जोंनि बर'फोराथ' फ्राय गैखायानो बिदि बिजनेसाव मालाय गुबुन हारिफ्रा जोङो गानो दख'ना ओमफ्राय बानायो गुबुन हारिया बिजनेस साननानै नायबा बेसेबां दुखु नांथावना सनाफोर बेफोर बाथ्राफोरखौ साननानै नायोबा जोंनि दख'नाखौ जोमग्राखौ बेसेबां एभेलेबेल फाननो हायो बिसोरो ओंखारबोबाय आरो जोङो दुखुजों जारलाजों आंहा मालायफोरनि बिदि नुबा दुखुसो मोनलायलाङोहाय आलासि सिख्लाफ्रा बाय बाय दुर्गा पूजा मेरा बहन देगा खुशी करके दे दिया ना
नहीं दे दिया ना 100 अभी अभी दे दिया ना, दे चुका है ना अभी। 20 रुपया नहीं लेगा, 50 रुपया लेगा, खुशी खुशी लेगा बहन को साथ। हाँ मैं लूंगी तो 50 रुपया लूंगी खुशी खुशी।